Alfred. Oh. Black Cobra ya खामानि होमारदों ना? मा होनबावनांगौ? औ होनदों 100%. नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय. बेबायदि भिडिअस लाबोनानै बिराद डेभलप जानाय बायदि मोनबाय नामा जोंनि बर' समाजावहाय ना डेभलप लायनो बेनो बिदिखौसो डेभलप होनो नामा जेन'बा जोबोद लासिं सिं दुखु नांथाव ना नों बर'निलायनो बर'नि आलफ्रेड ना बयजोंबो मिथिजानाय डक्टर आलफ्रेड बा बिराद मोजां मोजां भिडिअस लाबोसै माथो ना आजिखालि आयौ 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 बर' सिख्लाफोरखौ लानानै बेबायदि भिडिअस लानाय आरो बे सिख्लाफोरालाय मा लाजिनोबो रोङा नामा हा गावजों समान ना गावनि लोगो ना गावनि बिदा जायो ना मा जायो ना बा सासे सिख्ला जानानै ना बेफोरबायदि राव बाहायनो बाब्रे बिराद मोजां मोनबाय आरो ना समायाब्रा आलफ्रेड नों बेबायदि भिडिअस लाबोनो एबा बाथ्रा बुंनो बा मा वाटारमेलन बा बिराद गोदैनो मा खोथा बेफोरो देलाय एसेग्राब जानला मोनला भिडिअस लाबोग्रा जाबाय नों सिगाङाव बेबायदि नङामोनब्रा सिगाङाव बिराद मोजां मटिभेसनेल भिडिअ लाबोयोमोन मोजां मोजां जोङो नायोमोन फल' खालामो साबस्क्राइब खालामो ना जोङो नोंनि साबस्क्राइबार बारा आंबो नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना थोद अयनाय जाद्रायबायलै आदा आलफ्रेड नोङो जोंनि बर' समाजावहाय बेखौ डेभलप होनाब्रा डेभलप होनो माखौ ना नों मिथिखायो डेभलप माने मा दा हनै डेभलपनि नामाव नोङो दिनै इसिग्राब गाज्रि गाज्रि भिडिअस लाबोदों जोंनि बर' ससाइटिनि मानसिफोरा नुदोंब्रा नायदों ना नों बारानिफ्राय बारा जालांबाय नोङो आरो गोबां मानसिफोरजोंबो बुंजागासिनो नोंनि कमेन्टफोराव थाङोब्ला नोङो एसे सोलायदोब्रा आदा आलफ्रेड बेबायदि भिडिअस लाबोनो नाङा बर' जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला देरबोफुनाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा सब सोलोंजोबसिगोन नोंनि बायदि आरो सोलोंखादोंबो माखासे कमेन्ट्सफोराव नायदो ना डेभलपनो बेनो डेभलप होना बेबायदिखौ दानि देरबोफुनाय जेनेरेसन गथ'फोर ना उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला देरबोफुदों सेस नोंनिनो लाजोबसिगोन सोलोंजोबसिगोन आरो गोबां इउटुबारफोर दङ फिसा फिनला गेदेर गोला जोंथ' जेबो नङा र' जोंहा जेबो नलेजबो गैया नोंनि बायदि इसिग्राबनो नोंसोरबायदि नलेज गोनाङानो नायदो दायो माबायदि भिडिअस खिन्थिदों माबायदि बाथ्रा रायज्लायनाय आयौ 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 लाजिथाव थोद आसरित मोनबाय जोङो बेंगलराव गोबां बर' समाज माबा दङ दै जोंनि बर'फोर दङ बेंगलराव आंनि माखासे गोबां लोगोफोर आयै जि दुखु मोनदों नोंनि भिडिअसखौ नुनानै गोबाङानो लाजिनाय मोनदों दै मोजां मोजां लोगोफोरनि सिगाङाव थानानै भिडिअस खालामनो हाया भिडिअ नायनो हाया आरो मोजां मोजां मा होनो माखासे ना जोंनि स्राय गिदिर श्रेणी बिसोरनि सिगाङाव जोङो थानानै मबाइल नायनो हाया बेबायदि जानानै दङ आरो बिमा बिफाखौथ' दा बुंसै ना जों दायो बिमा बिफानि गोजानाव दङ अब्लाबो गामिफोरनिया बिमा बिफानि खाथियाव थानानैथ' बि मबाइलखौनो नायजाला बा जोबोद लाजिथाव थाव जालांबाय आदा आलफ्रेड नोङो बेबायदि नङामोन सिगाङावहाय नोङो मा होनो नोंसोरखौ जोङो बुंनो हायाब्रा जेबो मानो होनबा नोंसोर जाबाय बयजोंबो सिनायजानाय गिदिर गिदिर इउटुबार ना हा गिदिर इउटुबारफोरानो बेबायदि दिन्थियोब्ला आरो मा जाबावगोन सोर मा बुंनो हानो जोंलाय नंबां नाम्बाल' इउटुबार नङा होमबा नोंसोरबायदि इसां गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ जोंबायदि फिसा फिसाया बुंनो समाया नोंसोरसो जोंखौ रायनो समायो बुंनो समायो गियान होनो समायो नाथाय जों नोंसोरखौ बुंनो समाया नाथाय दिनै बे समावहाय ना बुंनो गोनां जाबाय नोंनि बेफोरबायदि भिडिअसखौ जों बेबायदि भिडिअस नाया नाथाय बयनिबो शेयार खालामनायनि गेजेरजों जोङो नुनो गोनां जाबाय लासिं सिं जानो गोनां जाबाय आसरित मोनबाय बा नोंथ' बेबायदि नङामोन सिगाङावहाय नोंनि मेन्टेला थिग दङना गैला मिथिला आरोना बयजोंबो बुंजासेयावबो नोङो बारानिफ्राय बारासो लाबोगासिनो मेन्टेलसो जाबाय नामा नोंलाय आसरित मोनबाय आङो थोद दुखुनांथाव फारसेथिंजाय ना बर' समाजा माबायदि जौगाबोदों बेखौ
मा होनो नायनांगौ नोजोर होनांगौ नोंसोरबायदि गिदिर गोलाव मानसिफोरानो सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां गियान नलेज होबोनांगौ दा बारानिफ्राय बारा नोंनि आखला बांद्राय जालांबाय आं सानो मेन्टेल जाबायदां बयजोंबो बुंजासेयावबो नों बारानिफ्राय बारासो लाबोदों माबा ब्लेक हरा वाटार मिलन हा बाब्रे बेबायदि जानो नाङाब्रा बुंनो गोनां जोंहा गोबां बाथ्रा दं नाथाय बुंनो नोंखौ बुंनो हानाय जोंहा एसेग्राब मानि माबाबो गैया गोहोबो गैया दायो जों बुंगोन नै आं दायो रायजागोन दानो पाब्लिकजों स' बिनि थाखाय बुंनोबो हाया आरो बुंबाबो दाय जायो मानो होनबा नोंसोर जाबाय गिदिर इउटुबार नङा होमबा जोंलाय नाबालकसो थ' थेवब्लाबो बुंनो गोनां जानायखाय आं बे फंनै बाथ्राखौ आं बुंबाय गाज्रि मोननानै जेबो लाब गैया नाथाय सोलाय आरोना नों सोलायो सोलाया जों बुंनायखौथ' नोङो लाखानाय नङा अब्लाबो माने भिडिअस लाबो नाय नों थां बहाबा सोरजोंबा बेबायदि अनेक रखम खालामहै ना नाथाय ससियेल मिडियाआव बेबायदि हगारनो नाङा बेनो आरोना आंनि भिडिअस लाबोनाया ससियेल मिडियाआव हगारनो नाङा नोङो बहाबा बेरायहैयो नोङो बहाबा सोरजोंबा मा खालामहैयो ना नोङो खालामहै नाथाय ससियेल मिडियाआव बेबायदि हगारनाङा मानो होनबा नोंसोरबायदिनि गिदिर गिदिर इउटुबारफोरनिफ्रायनो शेयार जायो बेफोरो नोंसोरबायदिनि भिडिअसफोरखौ गोबां शेयार खालामो मानसिफ्रा आरो नायो फल' खालामो साबसक्राइबार दं हिसाबै बयबो नायो नोंसोरनिफ्रायनो बेफोरबायदिखौ सोलोङो गाज्रि भिडिअस लाबोनायनिफ्रायनो गथ'फोरा दा नोंनि थाखायल' सोलोंदों बे नङा गोबाङानो गाज्रि जालांबाय दानि जुगावहाय अब्लाबो नोंसोरबायदि गिदिर बुजिना मानसियानो माने बेबायदिखौ होबथानोसो नाजानांगौ आरोना स' आं मा बुंनो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअसखौहाय आं बारा गोबाव खालामलिया आरोना